So hello everyone, welcome back to Sia Vlogs. जोंना दिनै माइ गायखांसिगोन आरोना गाइस। जोंना दुब्लिया बेलाय बैहायनो दिनै माइ गायखांसिगोन। दिनै नांगोल जांख्रा ना मा होनो बे आरोना। लास्टनि जेनेबा न'निनो गायसिनो हाजिरा होदोंमोन सिगाङाव, नाथाय दिनै लास्टनि दब्लायनैल'सै होन्दों। बेखौ जोंनि न'नि गोजानो गायनो नागिरदों आरोना। जोंनि दादाबाय, जोंनि आबौमोन, बिदि गासिबो आरोना। ओमफ्राय जोंनि न'नि, ओमफ्राय माबामोनाथ' फैनायासै। सियाखौथ' मारै लाबोनो मिथिखायो बयबो। दा एसे उनावसो नानि देरबासो फैनो हासिगोन बिस्रा। जेरावबो बेनो दा प्रब्लेमा बेना, जेरावबो थांनो हाया, थांलाय फैलाय खालामनो हाया आरोना जेरावबो। नानि गोरलैखायनो नानि देरबासो जाजोबसिगोन। जिखुनु आं थांसै आरोना बैथिं, बेखायनो आङो दा दिनै माइया गायखांसिगोन, दब्लायनैल'सै। बिसोर गायगासिनो आरोना। आं दा एसे खेबैनोसै। दा ओमफ्राय जानाय लोंनाय दं आरोना। न'नि गायबायना, आं दहाय लायखांखाबाय बेदर एरिखौ आंनो दहाय। दा होमबा नायबाय थाबानो जाबाय ब्लगखौ, आं देखायहैनि। जोंना दुब्लिया बैहायनो आरोना। थारमाने आङो बैजों थांसै, वाल। आं सानदोंमोन नैबावसो गायदों। आं फैनाय जायाखै, मानो होनोबा आंना अफिस माबा डिउटियानो जायाना। आङो सानफ्रामबो 2टा 3टा एखमबा 4टा बिदियाव सफैबाय थायो। दा आं गारिखौ नैबाव दोनफैथ'बाय। नैबे जोंनि बिफानि गारि आरोना। आं बाव दोनथ'बाय। दा आं हरै थांसिगोन आरोना। बे सानदोंमोन नालाय आं बाव दोनफैदों दा। दा आङो बै वालसो थांनांसिगोन। खनसेबो आं खांख्राइ हमफैनाया नैबेयावनोमोन गाइस। ओमफ्राय बैथिंबो, ओमफ्राय हरैबो आरोना। भिउखौलाय बरिया नुयो आरोना। बाराबो बिराद बरिया नाङो नांनाया, नाथाय सान्दुङासो देन्जार गोसा आरोना। थेवब्लाबो आन्दाज मोना, नै माइ गायग्राफ्रासो फात्ता मोनगोन आरोना माबायदि गरम मोनथारगोन बिसोरो। ओरै हाजो हाला नुहुरजोबो, नै बावखुंग्रि हाजो, सालाखाथि हाजो नुजोबो। जोंनि न'नि एसे गोजान जायो आरोना। जोंना न'आ बैथिंजाय जाबाय, बै मैन हाइवे आरोना। दा ओरै जोंना नैबेफोरावनो हाया, नैबेफोरनो बैफोरनो आरोना। बैहाय दं दा बिसोरो। दा आं देखायनोसै बिसोरखौनो। आं गारिखौ दोनबोदों, बैहायनो दोनबोदों आं गारिखौ। दा नै थाबायनोबो खस्थ'थार, फिसासाथार नै लामाया। हाग्रा रज'जोबबाय, ड्रेनमोन बियो, दै गलाङोमोन। दा डाइरेक्ट आं बैहाय देखायनोसै। टावारखौ नायलाय गाइस, गिथावथावखा। आयौ, टावारानो गिथावथावखा। देन्जार नुखायो। आं दा मोनफैखाबायानो गाइस। बैलाय बिसोरो। आं दा बै सहैनानै डाइरेक्ट देखायनोसै आरोना। ओइ जों खनसे जाख्रा लानानै ना सुफैलायनाया, खांख्राइ हमफैलायनाया बेयावनोमोन आरोना जायगाया। नायदो, जों बिसि गोजानाव फैदोंमोन। ओरै थांदों आरोना नैबेफोरनो। बेफोरावनो बैथिं दंजोबो दै, बेफोरावसो फैदोंमोन जोङो। नायदो बिसि गोजान जायो। आं गारिखौ दोनोमोन बै बिफां नुहुरनायावनो। बेफोरावनो सुफैदों, बिराद मोनो आरोना। मोनायाव दाबो फैबा मोनगोन। गुबुंले जाजोब्बाय नै नाथाय ट्रेक्टर खारनाय मानायजों। बेल'सैनो गायखांजोबखाबाय। ओमफ्राय बै एसे दंबावोनो खावख्लाबसे, बेखौ गायगोन आरोना बिसोरो। दा देखायनाय र' बिसोरखौ देन्जार स्पिड गायो। होख्लायथारो नै गायनाया, बिराद स्पिड गायो गासिबो। मोजां गायोथ'। बाजै एर'प्लेन गायद'। हेलिकप्टार जाबावबाय नोंहा। नोंमारगौ। ओमफ्राय आंहा हेलिकप्टार जाबाय। प्लेन ओमफ्राय हेलिकप्टार जाबाय। नैबेस्रा नाथाय टट'। नै टट'फ्रा। नै जोंना बिफायाबो देन्जारसो गायनायाव, एर'प्लेनसो बेबो। देन्जार गायखायो नै। देन्जार गायमारो नै, स्पिडटार बेबो। नै सासेया आरामेटसो गैया, बस बियो। आंहा गायफ्लालायथारसै। गायख्लायसो, गायफैया। गायख्लायसो। गोरोंब्रा आंबो। रोङालाय गायोब्रा। दा हनै एर'प्लेन बायबाय, अट' रिक्सा बायबाय। आथिंखौ नायनो हागोन नै गाइस, बरिया साफा जाखाबायलै आथिङा माइरि। हाब देन्जार साइज जाबाय। आं दा थांगारसै आरोना गाइस, एसे हेल्प हैगारसै न'आव, रावबो गैया नालाय। एसेल'खासै, बिसोरबो गावसोर गायनानै फैजोबथोंसै। नै अमा आलु संगासिनो।
मोनथारसैबावला बेलासिनानैसो लायनो मोनदों आरोना लास्टमोन थेवब्लाबो लाबोबाय अमा आलु माम्मि नै मामि जाजों गेलेफैबाय जोंहा लामायाव बिमाया ओंखाम ओंख्रि संदों ओरै लामायाव खेलायफैथ'बाय नङाबा थानो नागिरा ना नै मामिया जोंना किउटिटार किउटिफाइ मा साना मा मोनखो माइ गायदों आबैमोनाबो आबौमोनाबो गायखांसिगोन खानाय थफेफे खालायलायनायानो मामि हाग्राखौ बिराद मोजां मोनो नोंसोना औ नोंखौ बयबो अनो सना गासिबो हेलौ होनलाय मामि ओइ सना सिया बुम बुम ओइ मामि सुन्दुरि आयो आयो हेलौ होनलाय सना हेलौ होनलाय मामि बुम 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 जुदा मामि ओंखाम ओंख्रि संदों ना सना जा सानजों गेलेथ'नोसै थ' गाइस होमबा भिडिअखौ बारा गोबाव खालामला आं जास्ट बे दुब्लियाव माइ गायनायखौल' देखायनो सानखादोंमोन आरोना जोंनिखौ जायखिया भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय बयनिसिमबो गोजोननाय थाबाय होमबा दे थेंक इउ